खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांमोन माखासे गोदान रादाब लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांदो लोगोसे गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदान अन्नानै नोंथांमोना आंनि बे इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान रादाब आपडेट मोनबाय थानो थाखाय दासान्दि बिटिसिनि गंबा जिल्लायावबो PMAYG न' एबा सरकारि न'नि सार्भेया सोलिगासिनो दङ खायफाहा सार्भे जाबाय नाथायब्ला खायफाहा सार्भे जायाखै नाथायब्ला गाबोननो PMAYG न'नि सार्भे बियो लास्ट डेट आरो नोंथांमोननि आखायाव साननैल'सो बेनिखायनो जायफोरनियाव दासिमबो सार्भे जायाखै नोंथांमोना थाबैनो जुदि सार्भे खालामनानै लायाबा बा सार्भे खालामग्राखौ जुदि लोगो हमाब्ला नोंथांमोना बे सरकारि न'निफ्राय सरकारि न'खौ मोननायनिफ्राय गोजान जानो गोनां जागोन बा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननाय नङा दा बे समाव नोंथांमोना बेखौसो बुंनो सानदों माखासे फिल्डआव जोंबो थांनानै नुदों माखासे मानसिफोरा थांनाय 2023, 24, 25 बेयावसो सरकारि न' मोन्दोंमोन नाथायब्ला दा बे समावबो बिथांमोना सरकारि न' नांगौ होननानै डिमान्ड खालामनाय एबा जुदि सार्भे खालामाखैब्ला जायफोरा सार्भे खालामदों बिथांमोनखौ गाज्रि मोननाय बे गासैखौबो बेफोरबायदि जानायखौ जोङो नुनो मोन्दों एक्सुअलि रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिगौ नोंथांनि जब कार्डखौ जेब्लासिम आधारजों लिंक खालामा अब्लासिम नोंथांनियाव जब कार्डनि डिमान्ड बुनायनि फैसाया थाइसेबो हाबा अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे समाव बेखौसो बुंनो सानो नोंथांनि जब कार्डआ आधारजों लिंक जानायलाय नोंथांनि न'आवहाय मोनसेल' जब कार्ड दंब्ला नोंथाङा मोनसेल' न' मोनगोन वान जब कार्ड वान हाउस दायो आरो माखासे मानसिफोरनि गोसोआव गोबां बिदि कुइसन जाहा न'खराव साब्रै साबा दङ अब्ला जों बोरै न' गांसेल' मोननांगौ जोङोथ' बिदि न' आरो बे गोदानखौबो जों मोननांगौ बेबायदि माखासे गोबां कुइसन एक्सुअलि नाथायबा रायजोफोरनि बे समाव बुंनो जुदि नोंथांमोननि जब कार्डआवहाय सेकेन्ड पेजाव नायब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना बेवहाय साब्रै साबानि मेम्बार सोनो हानायनि केपासिटि थायो जुदि नोंथांमोना बे मेम्बार सोनायावहाय नोंसोरो फेमिलि मेम्बारशिपआव जुदि न'खरनि गासैबो सुबुंखौनो जुदि गांसेल' जब कार्डआवनो जुदि सोजोब्बायब्ला मेम्बारशिप बानायजोब्बायब्ला आरो साफ्रोमनिखौबो जुदि नोंथांमोना जुदि आधार लिंक खालामजोब्बायब्ला अब्ला नोंथांमोना बेखौ दाननोबो हाला आरो नोंथांमोना गोदान जब कार्ड नांगौ होनबाबो एप्लाइ खालामनो हाला बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोना जुदि न'खराव दाबो जुदि जब कार्ड जुदि गांनै दंब्ला नोंथांमोना जुदि न' गांसेल' मोनदोंब्ला अब्ला नोंथांमोना न' दायो सार्भे खालामनानै नोंथांमोना न' गोदानखौ लानो हागोन बा सरकारि न'खौहाय मोननो हागोन जुदि नोंथांमोननि जुदि आखायाव मोनसेल' जब कार्ड दङब्ला नोंथांमोननि न'खराव नाथायब्ला आरो साब्रै साबा जुदि फेमिलि मेम्बार दङब्ला अब्ला नोंथांमोना जुदि बैयावहाय मेम्बारशिपखौ सोआखैब्ला नोंथांमोना दानो गोख्रैनो जब कार्ड एप्लाइ खालामदो आरो नोंथांमोना न'खौ लादो आरो मोनसे अपसन दङ दायो जायफोरहा बिदि जब कार्ड गैया नाथायब्ला न'खराव साब्रै साबा मानसि दङ आरो नोंथांमोना जब कार्ड गैयाब्लाबो नोंथांमोना बिदि आधार कार्ड आरो बेंक पासबुकखौ होनानै दायो सार्भे खालामनो हानाय बिदि मोनसे अपसन दङ दा रायजोफोर बे समाव मोनसे खोथा हाबा जायै मानसिफ्रा बा हाबा जायै सेंग्रा सिख्लाफ्रा न'खौ मोनगोन ना मोना जायफोरा 25 बोसोरनि गोजौआव बा 30 बोसोरसो जाबाय बिथांमोना हाबा जायाखैब्लाबो न'नि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बा नोंथांमोननि आखायाव जुदि जब कार्ड दङब्ला बा जायफोरनि आखायाव जुदि जब कार्ड गैयाब्लाबो नोंथांमोना सार्भे खालामनानैहाय बेखौ एप्लाइ खालामनानै दोननो हागोन आरो जायफोरा हाबा जायाखै बोरायबाय बुरिबाय बिथांमोनाथ' डेफिनेटलि बे सरकारि बे PMAYG न'खौहाय मोनथारनांगौ बेनिखायनो रायजोफोर नोंथांमोना दा बे समाव जुदि नोंथाङा जुदि 30 बोसोर जाबाय बा 30 बोसोरनि गोजौआवबा नोंथांमोना बे न'खौहाय एप्लाइ खालामनानै लादो आरो नोंथाङा जुदि जब कार्ड गैयाब्लाबो दा बे समाव सार्भे खालामनानै नोंथांमोना जेब्ला न'आ सेंसन जानानै फैगोन अब्ला नोंथांमोना जब कार्डखौ एप्लाइ खालामदो आरो दा नैबे समाव नोंथांमोना अनलि आधार आरो बेंक पासबुक होबानो जागोन आरो जुदि बेंक पासबुक गैयाब्ला नोंथांमोना आधारल' होबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायब्ला आरो मोनसे खोथा जायफोरा सेंग्रा मेनलि बिथांमोनासो हाबा जायाखैब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन मानो होनब्ला जायफोर सिख्ला बिथांमोनाथ' हाबा जानानै सानसे समाव गुबुन जायगायाव सहैगोन नालाय बिथांमोना एसे प्रब्लेम जागोन बेबायदि जुदि हाबा जायालाफानो जुदि दायो PMAYG न'खौ जुदि एप्लाइ खालामोब्ला बिदिब्ला रायजोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि माबाफोर जुदि कुइसन थायोब्ला कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट हरदो आरो आं नोंथांमोननि गासै कमेन्टनि रिप्लाइखौहाय होनो नाजागोन आरो लोगोसेनो नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामदो जायफोरा गोनो गोथो जाना दङ जाहाथे बे गासैबो बिथांमोना क्लियार जानाय बायदि